दिनै रायमना जंगल रिजर्टआव फैनो मोननानै जोबोद आं गोजोननाय मोनदों मानोना बिनि अनार समनाथ नार्जारि थ' बे आंनि एक्चुवेलि स्कुल जों ज' स्कुलाव फरायलायोमोन थ' दिनै बिनि साक्सेसखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बे रायमना एरियायाव एक्चुवेलि रायमना माने हल क'क्राझार एरियायावनो सुइमिं पुल गैया होननानै आं मिथियो थ' दा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेयाव इन्जय खालामनो हागोन आरो आं गासैखौबो खावलायो जे जोंनि बिटिसि हालामाव जे एसेनै मोजां दा सुइमिं पुल होदों थ' फैदो गासैबो आरो बेयाव स्कप दं बेयाव नोंना जिब साफारिनिफ्राय लानानै बेयाव रिजर्टआबो दा गोदान मोजां दा माने दा बेयाव थानो हायो आरो आं मथा-मथि 7 इयार्ससो आवगायाव जेब्ला फैदोंमोन होमबा बेयाव हाग्राबारि गोजासोमोन मथा-मथि माने एसे एनै जास्ट माने जागासिनोसो दंमोन दा आं माने एसे गोबावनि उनाव फैनानै नुफैबाय जे अनेक डेभेलप जाबाय आरो जोंनि थाखाय गोग्गानायनि खोथा जे जोंनि एरियायाव जे बेफोरबादि दा रिक्स लानानै जे रिजर्टफोर जे माने जागासिनो दं थ' बेनोसै आं दा जिहेतु आं बर'नि आं एक्चुवेलि दावबायारिफोरखौ आं बुंनो सानो जे फै गासिबो बेयाव दा जेनेबा विन्टारनिल' नङा बेयाव दा आरामसे नोंना सामारिं पुलावबो दा इन्जय खालामनो हायो ओमफ्राय बेयाव जिब साफारि दा जेनेबा काजिरङा एरिया बा मानास एरियायाव दा बन्द' जानानै दंथ'यो दा बेयाव खिन्थु आं मिन्थिनायाव दाबो जिब साफारि खालामनो हायो थ' दा फैनानै इन्जय खालामफैदो बेनोसै बेथ' बिराद माने गोग्गानाय मोनदों मानोना आदा समनाथ नार्जारि मिस्टारनिनो लोगो जायो बिथाङा इखिनि जे खालामदों लोगोसे थारमाने जोंनि आसामाव बुंनो थांबा बारा बिदि सामार एक्टिभिटिस खालामनो थाखाय गैया स' बिथिं क'क्राझारावथ' बेनो फार्स्ट जागोन बायदि मोनदों आं स' जोबोद मोजां खौरां आरो आंथ' गासैबो जिमान दा दङ दाथ' जोंना सामार भेकेसन स्टार्ट जासिगोन स' बाहेरायाव थाङा गारा जों जेसे हागौ जोंनि माने टुरिजम माने मा होनो जायगानि माबाखौनो सापर्ट खालामनांगौ स' बयखौबो खावलायगोन बेयाव फैनानै एसे माने टाइम स्पेन्ड खालामनो हागोन आरो ना जोबोद मोजां जादों माने गथ'फोरनि थाखायबो माने चिल्ड्रेन फ्रेन्डलि होननो हागोन गेलेनायबो बहुत जायगानि नुदों स' बयखौबो खावलायगोन माने फैनो थाखाय जोंबो फैगोन सामार भेकेसन जिहेतु जाबाय आं दिनै फिसालाखौ लाबोनो हायासै नाथाय नेक्स्ट थाबैनो फैगोन आरो माने ओमफ्राय जोबोद मोजां मोनदों आरो जायगाखौ रायमना नेसनेल पार्कनि इनभाइरनमेन्टखौ माबोरै मोनदों नोंथाङा मा बुंदों आं एक्चुवेलि 2015 ना 14 खनसे फैदोंमोन होनबाथ' बिराद बे टाइमावनो बिराद मोजां मोनखादोंमोन माने बहुत अपरचुनिटि दङ रिजर्ट बे टाइमाव खिन्थु गैयामोन थ' बे टाइमावनो माने जों फिल खालामदोंमोन जे इयाव रिजर्टफोर बा हमस्टेफोर थाबा मोजां जागौमोन होननानै मानोना जों थानो मोनासैमोन थांफिननांदोंमोन थ' नाथाय एबार जेब्ला बहुत गोबां नुदों आरो गोदान खुलिनायबो नुदों स' जोबोद मोजां जादों थ' जोंबो जेसे हागौ नेक्स्ट टाइम थाबनो फैनानै एसे नायनो फैनांगोन आरो बहुत माने स्कप दङ बेवहाय टुरिजमनि थाखायबो रायमना नेसनेल पार्कआथ' अभियासलि जोबोद समायनाखा बेयाव माने नायनो गोनां जोबोद दङ जेरै मानासआ डेभेलप जादों बेखौनो रायमनाखौबो जों जेसे हागौ प्रमट खालामनांगौ बेखौनो होनबाय